खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरां होबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गिबि मन्थ्रिया 3400 मेगावाटनि थार्मेल प्लान्टनि थाखाय धुबुरीनि मोनसे गोदान जायगायाव दावबायहैदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मंगलबाराव 3400 मेगावाटनि थार्मेल पावार प्लान्टनि थाखाय गोदान थांखि लानाय जायगा धुबुरी जिल्लानि सिराकुटा चारुआ बख्राखौ दावबायहैदोंमोन। थागिबिसाफोरनि हानि सायाव हेंथा दिन्थिफुंनायनि जाहोनाव सोरखारा क'क्राझार प्लान्ट लुनायनि गावनि सिगांनि सानथांखिखौ बोखारनायनि उनाव बे दावबायनाया फैदों। बेलासिपारा महकुमानि सिङाव 3300 बिघायाव गोसारनाय गोदान थावनिखौ दा आसामनि बयनिख्रुइबो देरसिन मोब्लिब गोहो मावथांखिनि थाखाय साननाय जादों। सीएम शर्माया बे मावथांखिनि थाखाय आरजाथाव नंगौना नङा बेखौ नायनो थाखाय ओनसोलखौ नायगिदिङो। जायगानि सुबुंफोरजों रायज्लायनायाव सीएमआ खोथा होदोंमोन दि गासैबो हा बिगोमाफोरखौ खहा सुफुंनाय जागोन आरो मोजाङै फिन फसंफिननाय जागोन। बे मावथांखिनि थाखाय रावबो खहा जानाय नङा। जों खहा सुफुंनाय आरो मददनि थाखाय गासैबो नेमफोरखौ मानिगोन, बिथाङा बुंदोंमोन। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि बे प्लान्टआ आसामखौ बांलांनाय मोब्लिबनि गोनांथिखौ आबुं खालामनायाव हेफाजाब होगोन, जाय 2035 मायथाइसिमाव 7000 मेगावाटसिम बांनो हागौ। बिथाङा आरोबाव मुंख'दोंमोन, जोंनि थांखिया आसामखौ गोहोआव आत्मनिर्भर आरो ओनसोलाव थार्मेल गोहोनि मिरु बानायनाय। मे दानाव रायजोआ गोहो सेक्टराव बांसिन रां थिसननायखौ गोसो बोनो थाखाय आसाम थार्मेल पावार जेनेरेशन प्रजेक्ट प्रमोशन पलिसि 2025 खौ गनायथि होदोंमोन। धुबुरी प्लान्टनि थाखाय टेन्डार थाबैनो फोसावनाय जागोन। बे मावथांखिया ओनसोलारि लाइमोनफोरनि थाखाय रोजा साख्रिनि खाबु सोमजिहोगोन होनना साननाय जादों। ओनसोलारि थागिरिफोरनि मख'जाथाव हेंथा दिन्थिफुंनायनि उनाव क'क्राझार बिथांखिखौ दोनथ'नाय जादोंमोन, जाय थागिबिसाफोरनि हानि जाथावना खहा जानायखौ जिंगासिदोंमोन। शर्माया सिगाङाव बुंदोंमोन, जों हारिसाफोरनि मोनथायखौ सिफायनायनि थाखाय दायनिगिरि जानो लुबैया। गिबि मन्थ्रिया मुंख'दोंमोन दि धुबुरी मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ नबेम्बर 2025 मायथाइयाव गायसननाय जागोन होनना साननाय जादों। बिथाङा ओनसोलारि सुबुंफोरखौ आसामखौ जौगाहोनो थाखाय बे मावथांखिखौ मदद होनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। नैथि खौराङाव दङ न'आव औवा दानबाय थानाय समावनो सासे फरायसाया मोब्लिब बोगथाबजानानै जिउ खहा। आसामनि चिरां जिल्लानि आस्राबारि गामिनिफ्राय मोनसे दुखुनांथाव जाथायाव सासे 14 बोसोर बैसोनि फरायसाया नखरनि हाबा मावनाय समाव मोब्लिब बोगथाबजानानै जिउ खोमानो गोनां जायो। रिपर्टनि बायदियैब्ला गोमसार नार्जारि आदर्श बिद्यालय सामथाइबारिनि थाखो 8 नि फरायसाया गावनि थाग्रा खुलिनि बायजोआव औवा दाननाय समाव हाइ भल्टेज पावार लाइनजों हरखाबै सोमोन्दोआव फैयो। बिथाङा गावनि फरायसालिनि आनजादनिफ्राय न'आव फैफिन्नायनि दान्दिसे उनावनो बे जाथाया जादोंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा बिथांखौ काजलगाव जिएसपि सिभिल देहा फाहामसालियाव लांनो हरखाब नाजासेयावबो डाक्टारफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। बे जाथाया थाग्रा जायगाफोराव अभारहेड पावार लाइनफोरनि रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों। जायगानि सुबुंफोरा बिबानगिरिफोरखौ इयुनाव बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रोंसिन रैखाथि राहाफोरखौ रोखा खालामनो खावलायदों। सासे गोरों लाइमोन फरायसानि अबथिरायै रुंसारि जानायाव गोबाङानो दुखु फोरमायनायजों सुबुं समाजा दुखु फोरमायदों। थामथि खौराङाव दङ गेदेर राजखान्थियारि सोलायनाय। सोनाब कार्बि आंलंआव 1400 निबो बांसिन बेरेखा हान्जानि मावथिफोरा बिजेपिआव हाबदों। मोनसे गेदेर राजखान्थियारि जौगानायाव बेरेखा दोलोफोरनिफ्राय 1400 निबो बांसिन मावथिफोर, गाहायै कंग्रेस आरो अल पार्टी हिल लिडार्स कनफारेन्सआ हवाईपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालि गेलेग्रा फोथाराव मंगलबारखालि मोनसे गिदिर रेलीनि समाव भारतीय जनता पार्टीआव हाबदोंमोन। बिजेपि अमरेग आरो कपिलीमण्डल कमिटिफोरजों खुंजानाय बे रेलीआव 5000 निबो बांसिन बिजेपि मददगिरिफोर नुजाथिदोंमोन। कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम ब्रह्मांआ गोदान सोद्रोमाफोरखौ बरायदोंमोन आरो हाजोआरि जिल्लाफोराव बिजेपिनि बांलांनाय गोहोनि नेरसोन महरै बे हाबाफारिखौ बाख्नायदोंमोन।
सीएम रंहांआ हारिफोरनि गेजेराव खौसेथि आरो गोजोननि थाखाय खावलायदोंमोन आरो हाबाफारि थावनियाव मोनसे गोदान कमिउनिटि हल आरो जौसांजों लोगोसे जौगालु मावथांखिफोरखौ फोसावदोंमोन। बिथाङा अमरेंग आरो कपिली ओनसोलफोराव गोख्रै बिथायारि सानज'थाय जौगानायनि खोथाबो होदोंमोन। कपिलीनि एमए पवन कुमारआ रंहांनि दैदेननाय आरो बिजेपिनि जौगालु हाबाफोरखौ बाख्नायदोंमोन। अमरेंगनि मावफुं सोद्रोमा रीना टेरांपीआबो बिजेपिनि सिङाव जौगालु बिथांखिफोरनि दावगानायखौ नोजोर होदोंमोन। बे हाबाफारियाव एमपी अमर सिंह टिस, एमएलए बिद्या सिंह इंलें, दरसिंह रंहां आरो रूप सिंह तेरणजों लोगोसे गुबुन केएएसि सोद्रोमाफोर आरो दोलोनि मावख'गिरिफोर बायदि गाहाय दैदेनगिरिफोरा नुजाथिदोंमोन। बिजेपिनि जिल्ला आफादगिरि रादिप रंहां आरो गागि दैदेनगिरिफोराबो दंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव सीएम रंहांआ बुंदोंमोन दि बेरेखा हानजाया हाजोआरि ओनसोलाव गोहोम खोख्लैगासिनो दं आरो बिजेपिआ गोबां दोलो सोलायनायनि आसा दं। गावखुंथायारि हाजोआरि जिल्लाफोराव इयुननि बिसायख'थिनि सिगां गोबां सुबुं थुबुर जानाय आरो गोबां सुबुं थुबुर जानायखौ बिजेपिनि थाखाय मोनसे गेदेर थुलुंगा महरै नायनाय जायो। ब्रैथि खौरांआव दङ कक्राझारनि एनटिपिसि टाउनशिपआव बर्डलाब मिडिया जथुम्मा खुंफुंदों। पिआइबि गुवाहाटीआ एनटिपिसि बङाइगावजों लोगो नांना एनटिपिसि टाउनशिप सालाकाथि कक्राझाराव बर्डलाब मुंनि मोनसे ओनसोलारि खौरां बिजों जथुम्मा खुंफुंदोंमोन। हाबाफारिनि आयदाया जौगानाय भारतनि अमृतकाल 11 बोसोरनि सिबिथाइ, मोजां खुंथाय आरो गोरिबफोरनि अनसायमोन। हाबाफारियाव मानगोनां एमपि श्री जयन्त बसुमतारी आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा श्री विल्सन हासदाजों लोगोसे पिआइबि आरो एनटिपिसिनि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। इएसआइसि सिड मिशन आरो प्रसार भारतीनि रोंग'साफोराबो सावरायनायाव बाहागो लादोंमोन। गाहाय आयदाफोराव मोजां खुंथाय, लाइमोनफोरखौ गोहो होनाय, समाजारि अनसाय, आबहावायारि दिदोमथि आरो बिबानगोनां रादाब बुथुमनाय दंमोन। हाबाफारिनि समाव मोनसे आयुर्वेद फाहामथाय बादाबो खुंनाय जादोंमोन। सुबुं समाजनि सोमोन्दो आरो हानजायारि खामानिखौ बांहोनो थाखाय मोनसे लोगोआरि बेडमिन्टन बादायलायनाय खुंफुंनाय जादोंमोन। बे जथुम्माया हेफाजाबनि मोनसे गोख्रों गोसोखौ दिन्थियो आरो सोरखारि हाबाफारिफोरखौ ओंथिगोनां सावरायनायनि गेजेरजों सुबुंफोरनि खाथियाव लाबोनायाव गोसो होदोंमोन। बाथि खौरांआव दङ डाइट चिराङाव गोदान हस्टेलनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरआव साबसिन फोरोंगिरि सोलोंथाइनि फारसे मोनसे गेदेर आगानाव मानगोनां एमपि श्री जयन्त बसुमतारीआ चिरां जिल्लानि सोलोंथाइ आरो फोरोंथाइ फसंथान डाइटआव गोदान हस्टेल न'फोरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। बे मावथांखियाव रैखाथि आरो रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय मोनसे सिमा इनजुरजों लोगोसे हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय गं 50 बिसना गोनां हस्टेल लुनाय दं। बिटिआर सोरखारनि बे हाबाफारिनि थांखिया चिरांनि बिखायाव हेफाजाबारि आरो फरायसा लोगोआरि सोलोंथाइ जायगा सोरजिनाय, फोरोंगिरि सोलोंसाफोरनि थाखाय रैखाथि गोनां आरो गुन गोनां थाग्रा जायगा होनाय। बे हाबाफारियाव मानगोनां सिडलीनि एमएलए श्री निर्मल कुमार ब्रह्म आरो गोबां गुबुन गेदेमा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। बे आगानखौ ओनसोलाव थाफादेरनाय आरो गुन गोनां फोरोंगिरि फोरोंथायनि फारसे मोनसे गोख्रों आगान महरै नायनाय जायो। द'थि खौरांआव दङ सीएम प्रमद बर'आ रौतायाव गोदान गथ'फोरनि पार्क बेखेवदों। मानगोनां सीएम श्री प्रमद बर'आ मैया रौतायाव गोदानै लुफुंनाय गथ'सा पार्कखौ बेखेवना होयो, जाय बिटिआरआव साबसिन बिथायारि सानज'थायनि फारसे आरोबाव मोनसे आगान होयो। बे पार्कखौ मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी, जांख्रिथायनि थान्दै महेश्वर बसुमतारी आरो स्रबां सुबुं बिहुराम बर'नि गोसोखांथियाव बावनाय जादों। बेयो गथ'फोरनि गेलेनो थाखाय मोनसे रंजाथाव आरो रैखाथि गोनां जायगा आरो मानगोनां सुबुंफोरनि उनमोनथायखौ मान बावनाय महरै खामानि मावगोन। बेखेवनाय फोरबोआव मानगोनां इएम डक्टर नीलुट स्वर्गयारी आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे पार्कआ ओनसोलारि नखरफोरनि थाखाय गोजोननाय लाबोगोन आरो ओनसोलाव सुबुं समाजनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। स्निथि खौरांआव दङ बिटिआरनि गं 81 गामिफोरनि थाखाय जोबथा सिमा खानायनि बिथोन फोसावदों। आसाम सोरखारा बिटिआरआव दाजाबदेरनाय गं 81 गामिफोरनि थाखाय जोबथा सिमा खानायनि बिथोन फोसावदों। बे बिथोना ओनसोलारि सुबुंफोर, राजखान्थियारि दोलोफोर आरो मावख'आरिफोरखौ लाफानानै मोनसे गुवारै बोसोन होनाय बिखान्थिनि उनाव जायो। बेनि सिगाङाव 2022 आरो 2024 मायथाइनि गेजेराव मोनथाम मावख'आरि फोसावथायनि गेजेरजों बड'लेण्ड बिफाननि अनसाय बिफाना गामिफोरखौ सोफादेरनो थाखाय फोसावदोंमोन। रायजो राजानि फिनजाथाय नागिरनानै उनाव 5 जुन 2025 मायथाइयाव मोनसे ड्राफ्ट सिमा खानायनि बिथोनखौ फोसावनाय जादोंमोन। सुबुरुनफोरखौ नायबिजिरनायनि उनाव जोबथा बिथोनखौ दा आसामनि रायजो बेंगिरिया गनायथि होबाय।
बे बिथोनाव बेखौबो गुवारै फोरमायनाय जादों दि बे गामिफोरखौ माबोरै बिटिसि बियाबफोरनि गेजेराव राननाय जागोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बे आगानखौ खुंथायारि आरो ओनसोलारि जौगाथायनि मोनसे माइल खुन्थिया महरै बरायदों। 8थि खौराङाव दङ गुवाहाटीआव 45 लाखनिबो बांसिन रांनि नंखाय रां जब्द, 3 हमजादों। गुवाहाटी पुलिसआ जालुकबारिनि रेडिसन ब्लुनि साखाथियाव मोनसे सिग्रोमनायनि गेजेरजों 45.66 लाख रांनिबो बांसिन बेसेननि नंखाय भारतारि रां जब्द खालामदों। बे हरखाब सिग्रोमनाया मोनसे नंखाय रांनि केसआव सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागोमोन। पुलिसआ 3 सुबुंफोरखौ खादोंमोन। गरेस्वरनि इस्लाम आली उर्फे साहिल, लखिमपुरनि साइफुल इस्लाम आरो छयगावनि महम्मद साहिल आली। सिग्रोमनाय समाव पुलिसआ नंखाय 500 रांनि नट, गंसे मोब्लिबारि आइजें, 14 बथल टिंचार आयडिन, सना गाबनि बुट, गांसे पुलिसनि खसाब, मबाइल फन आरो गांसे बेंक पासबुक बोखांनो हायो। साहिलनि न'आव नैथि सिग्रोमनायाव पुलिसआ गुबै राङाव 4.6 लाख रां, गोबां मबाइल फन, आयडिन बथल आरो नोगोद रां सानग्रा जुन्थि जब्द खालामो। 3बो जिम्मायाव दं आरो सोंथि खालामजागासिनो दं। पुलिसआ ओनसोलाव गुबुन नंखाय रां नेटवर्कफोरजों आरोबाव सोमोन्दोखौ नायबिजिरगासिनो दं। 9थि खौराङाव दङ सिलचराव गंनै गारिनिफ्राय 3 कौटि रांनि गान्जा जब्द, 3 साप्लायारखौ खादों। ड्राग्सनि उनाव बे खेबाव पुलिसआ सिलचराव गोबां बिबांनि गान्जा हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुलुंनि बिथायाव पुलिसआ सिलचरनि रामनगर आइएसबिटिजों नांजाबनाय बाइपासआव सिग्रोमनायनि समाव गंनै गारिनिफ्राय सानना लानाय बिबांनि गान्जा जब्द खालामदों। पुलिसआ नसुंसेनि रायजो त्रिपुरानिफ्राय AS 01EF 2494 महिन्द्र बलेर' आरो TR 01BQ 0462 नम्बरनि गंनै गारिखौ नागिरनानै 86 गान्जा पेकेट जब्द खालामो। हमजानाय गान्जानि लिरथाया 576.58 किल'ग्राम। पुलिसआ बुंदोंमोन दि गोसोम बाजाराव गान्जानि बेसेना 3 कौटिसो रां। गान्जाखौ त्रिपुरानि धर्मनगरनिफ्राय बायनाय जादोंमोन आरो बेखौ बायजोनि रायजोनो जगायनायनि बिथांखि लानाय जादोंमोन। गान्जा फालांगि खालामनायनि दायाव पुलिसआ त्रिपुरानिफ्राय 3 सुबुंखौ खादों। हमजानाय सुबुंफोरखौ फारियै सोनाब त्रिपुरानि रामशंकरपारानि ज्योतिष देब वर्मा, राहि सदरपारानि प्रसन देब वर्मा आरो रामदास ठाकुरपारानि चिरन्जित देब वर्मा होनना सिनायथि होदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।